सालानि लकेल आंखोनो नाङा जाथिनि थाखाय नांबोनाय दिनै बिथाङा मा अबस्थायाव दं मालाय बायदिबा एर'प्लेनखौनो गंथामसो बायसिगौ दाहालागै नङा होमबा बेसे गोबाव जाखो सारा दिनै बिटिसिआबो बिथांनि आखाइजोंनो एकर्ड जालांनाय दहाय आफादगिरि बिथाङाबो बुंलांदों दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों आं सासे आइजो माहारिनि बा दिनै इउपिपिएल दोलोनि आफादगिरि हिसाबै आं नोंथांमोननो प्रतिश्रुति होयो जे जोंहा जोंनि गेजेराव गोबां आइजोफोरा दुखुथिया जाहाराव बन बानानै लायो बन रुजुननानै फानफैयो दिनै खस्थ' खालामनानै दिनै न'खर खुंगासिनो दङ सोरबाया जिगु जौ फाननानै न'खर खुंगासिनो दङ फिसा फोरोंगासिनो दङ दिनै जिगु हाग्रानि मैगं खानानै न'खर फोथांगासिनो दङ दिनै जिगु ना गुरनानै नाथुर गुरनानै दिनै न'खर खुंगासिनो दङ सोरबाया लामा सामा फिथा फानबायबायनानै न'खर खुंगासिनो दङ बिनि थाखाय जोंना बिटिआरनि चिफ बिथाङा दहाय बुंलांखाबाय जे 10,000 करि सासे बिमानो होनाय जागोन 10,000 करि बेनो अनसुंथाइ होनाय जागोन जायफोरा जिगु जौ फाननानै जायो जायफोरा जिगु ना गुरनानै नाथुर गुरनानै जायो जायफोरा थास' मैगं थास' बिथुरि दिंखिया खानानै फाननानै जायो जायफोरा फिथा फाननानै जायो बेखौ जोङो बिटिआरआव जोंना मानगोनां सिबा डिक्लेयार होखाबाय जे बिथाङा बयनोबो अनसुंथाइखौ होनाय जागोन मानो होनोबा बिमाया जौगाबासो न'खरा जौगायो नङा होमबा बेखायनो दिनै आइजो माहारिनि थाखाय गोबां स्किम लानाय जादों गोबां आसनि लानाय जादों बहुत किता आसनि लोआ হৈছে আমার মাতৃবিলাকৰ কাৰণে যাতে মাতৃ উন্নতি হয় আর ঘরখন উন্নতি হব তেনেহলে মাতৃ উন্নতি হলেহে ঘরখন উন্নতি হব হেতুৰ কাৰণে মাতৃবিলাকৰ কাৰণে বহুত কিতা আসনি আনা হৈছে এইবাৰ ইলেকশন শেষ হোৱাৰ লগে লগে আমি এটো বিতৰণ কৰাৰ কাৰণে হাতত লৈছো जोङो इलेक्शन जोबनाय लोगो लोगो बे अनसुंथाइखौ होनो होननानै जों थांखि लादों गोबां आसनिफोर फैदों जोंनि आइजो माहारिनि थाखाय दिनै अमा दाउखौ सोर फियो आइजो माहारिया नङा होमबा अमा फिनाय हांसो फिनाय ना फिनाय आरो बिदिनो जि दानाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो बिदिनो बिमा माहारिनि मुङाव जायफोरा उज्ज्वला गेस दङ बिथांमोनहा गंसे कुकार मोनगोन ओंखाम संग्रा कुकार आरो बिदिनो आइजो माहारिफोरनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप एसे आगोलाव जोंना मानगोनां चिफ बिथाङा डिक्लेयार होनाय बायदि एनआरएलएमनिफ्राय 50,000 आरो जोंहा बिटिआरनिफ्राय 30,000 होनायनि थांखि लादों बेखायनो आइजो माहारिखौ जौगाहोनो गोबां आसनि लानाय जादों दिनै आइजो माहारिनि गोजा गोबां आसनियानो दिनै अरुणोदय आसनि बेबो बिमा माहारिनि नङा होमबा सोरबा फिसाय गारजानाय सोरबा फिसाय थैजानाय सोरबा हाबा जानो रोङै सोरबा अंगहानि बिथांमोना मोनो आरो बिदिनो रेशन कार्ड जायफोरा रेशन कार्ड गैया बिथांमोना रेशन कार्ड बानायनो थाखाय सुबिदा मोनसिगोन एमएलए इलेक्शन जोबनाय लोगो लोगो जायफोरा गैया बिथांमोनखौ गोदानै बानायनानै होनाय जागोन आरो बिदिनो जायफोरा खामानि मावनानै जायो बिथांमोननो थाखाय खामानि होनाय जागोन जायफोरा जब कार्ड गैया बेखौ बानायनानै लानो थाखाय बयखौबो खावलायनाय जादों जायफोरा गैया बिथांमोना बानायनानै लानांगोन बे जब कार्डजोंनो सानसेयाव 213 थाखा बे थाखाखौ मोननो हागोन बे जेब्लायबो मावनानै मोनजागोन जिगु बन फानस्लायस्लाय जिगु नाथुर गुरस्लायस्लाय बेयावनो नोंथांमोनहा बेजोंनो सानफ्रामबो न'खरखौ सुंनो हागोन आं बेखायनो खावलायदों गोबां आसनियानो बिमा माहारिनि गोजा जब कार्डआबो बिमा माहारिनि दिनै बड'लेण्ड आवास योजना न' फैगोन बेखौबो जोङो होनदों बिमा माहारिनि जानांगौ नङा होमबा मानो होनोबा बिमायासो न'